सोंनोब्ला आंबो फैनो हानानै खोब गोसोआव गोजोननाय मोनदों आरो जिबायदि नुफैबाय आङो जे जथुम्माया नांगौ रोखोमैनो ग्रेन्ड साक्सेस जादों होननानै आंबो बुजिफैनो हाबाय। बेनि थाखाय दुलाराय उदालगुरि जिल्लानि आरो पार्टिकुलारलि डिमाकुसि हालामनि आरो दुलाराय आसाम हादोरनि आरो नेपाल हादोरनि आरो बांलादेशनिफ्राय फैनाय गासैबो बर' बिदा फंबाय बिथांमोननो आङो गोसो गोरबोनिफ्राय आं साबायखर बावबाय आरो आं मिजिं थिफैदों जे सानथामनि हाबाफारि लानानै बेयाव बड' थुनलाइ आफादनि जि गा 64थि बोसोरसेला जथुम्माखौ खुंनाय जाफैदों। बे जथुम्मायाव जालांनाय डेलिगेट मिटिंसफ्राव बर' राव, बर' हारिमु, बर' हारि आरो बर' बिजोंनि सोलोंथाइनि जेसेबां जेंना जेंगोनाफोर दंमोन बेफोरनि सायाव निस्सय गोथौयै सावरायलायदों। गोख्रों माखासे निस्सय थांखि आजावदों आरो बे थांखिफोरखौ खामानियाव मावफुंनो हाथों बेनि थाखाय इसोरनि खाथियाव आर'ज गाबबाय आरो मावफुंनाय जाथों, मावफुंनो हाथों होननानै आङो बर' थुनलाइ आफादनि दैदेनगिरि बिथांमोनखौ आं खावलायबाय। दिनै आङो बर' बिजों आरो बर' रावनि जे खैफोद खैदां बेखौ आं जेरै नुदों बेखौ आं फंनैसो नोंथांमोननि चेनेलनि गेजेरजों जोंनि बर' फिसाफोरनो आं फोरमायनो लुबैदों। आथिखालाव आंनि नुनायाव बर' बिजों आरो बर' रावखौ जोंथ' बर' हारिया थैथां बेसेबांबा जुग जुजिबोबाय, जुजियै दिनै बेसेबांबा गोजौ थाखोआवबो जों लाबोनो हाबाय। बर' रावा भारत संबिजितनि 80थि सिडुलावबो 2003आव स्टेटास एबा मर्यादा मोनबाय। 1963निफ्राय जागायनानै बर' रावा सोलोंथाइनि बिजों महरै दिनै बेसेबां गोजौ दावखोबाय। इउनिभार्सिटि लेभेलाव मास्टार डिग्री कर्ससिम इन्ट्रडिउस जाबाय। बर' रावखौ लानानै गोबां गोरों गोराफ्रा थेसिस लिरबाय, रिसार्च खालामबाय, PhD मोनबाय आरो बर' रावा दिनै आसाम रायजोनि एस'सिएट स्टेट अफिसियेल लेंगुवेज जाबाय। नाथाय बे रावखौ फोथैनो थाखाय, सिथारनो थाखाय गोबां गिथाव बाथाव खैसार सानायाबो दिनै जोबनो थाङाखै। दिनै मा जानो थांगासिनो दं, गुदि फरायसालिफ्राव आरो गेजेर फरायसालिफ्राव, इभेन हाई स्कुल फरायसालिफ्राव बर' मिडियामनि फरायसुला फरायसुलिफोरनि अनजिमाया खमायलांबाय, बाङाय जालांबाय। बिनि प्रिटेक्सआव अजुहाताव मा खालामगासिनो दं गभर्नमेन्टआ, मोनसे गामिनि फरायसालिखौ गुबुन गामिनि फरायसालिफोरजों गोजान गोजान जायगायाव थानाय फरायसालिफोरजों सरजाबनाय निजि प्रसेस खालामदों। बे जोंनि थाखाय बिराद गिथाव बाथाव खैफोद गोनां मोनसे सिटुवेसन बियो। दा बे बिथिङाव आंनि बुजिनायाव बेखौनो नुदों आङो। दिनै 2020 मायथाइयाव गभर्नमेन्ट अफ इन्डिया गोदान इडुकेसन पलिसि एनाउन्स खालामदों। बे गोदान इडुकेसन पलिसियाव प्राइमारि एबा गुदि फरायसालियाव फरायसाफोरनि अनजिमाया 30 थाब्लासो सासे फोरोंगिरि मोनो जाहैदों आरो आपार प्राइमारियाव सासे फोरोंगिरि मोननांगौब्ला 35सिम फरायसा थानांगौ जाहैदों। जेराव जोंनि बर' फिसाफोरखौ ट्राइबेलफोरखौ 1975-76आव नेसनेल इमारजेन्सि पिरियडआव जबरदस्ति खायदा कौशल खालामनानै फेमिलि प्लेनिं लाहोनानै जोंनि सुबुं बिसानखौ खमायनानै होलांखांबाय गभर्नमेन्टआनो। बिनि उनाव जोंनि बर' गामिफ्राव, बर' ओनसोलाव जेसेबां हेल्थ एन्ड मेडिकेल केयार जों मोननांगौमोन बेखौ जों मोननो हायाखै। जोंनि ओनसोला मेलेरिया जों बुंफबनाय ओनसोल बियो। मेलेरिया बेमारावबो गोबां जोंनि बर' फिसाफोर गोदो थैलांदों, दाबो थैयो। बिनि जाहोन आरो गोबां जाहोनाव थाखा फैसा गैयै, रांखावरि अबस्था गाज्रिनि जाहोनाव दिनै बर' मानसिनि बुजिनायनि जिथु बिसान
फार्टिलिटि रेट बे गोबां खमायलांबाय आरोखि बबेबा गामियाव बोसोराव सासेबो गथ'आनो उजिया दा बेबायदि सिटुवेसनाव जे मोनफ्रोमबो बर' गामियाव 30 जन 40 जन 50 जन गुदि फरायसालियाव फरायनो हाथावथाव गथ' थानांगौनि खोथा बोरै जानो हायो बेखायनो जोंनि बर' थुनलाइ आफाद बर' फरायसा आफाद आरो बर' हारिया एसे हलनो भारत गभर्नमेन्टखौ नारसिननानै जे बे निउ इडुकेसन पलिसिया जि पिटिआर पिउपिल टिचार रेशिय' जिखौ खाना होदों नर्म्स बे नर्म्सखौ खमायनानै 7 जा 6 जन जा 7 जन जा फरायसालिफ्राव जोंनि स्कुलफ्रा थांनानै थानांगौ फोथांना लाखिनांगौ बिनि सायाव गोख्रों डिसिसन लानानै गभर्नमेन्ट अफ इन्डियाखौ मुभ खालामनांगौ नारसिननांगौ आरो जेसेबां फरायसालिफ्रा बेसेबांबा बोसोरनि सिगां गायसंजादोंमोन बे फरायसालिफ्रा दिनैबो प्रभिन्सियेल जायाखै बे प्रभिन्सियेल जायै एमइ स्कुल एलपि स्कुल हाइ स्कुलफोरखौ प्रभिन्सियेल खालामनांगौ आरो जोंनि बड'लेण्ड ओनसोलाव जेसेबां कलेजफोर दं भेन्सार कलेज बे कलेजफोरखौबो इमिडियेटलि प्रभिन्सियेल खालामनांगौ आरो जेसेबां फरायसालिफ्राव फोरोंगिरि गैया लांदां पस्ट दं बेफोरखौबो इमिडियेटलि स्पेसियेल टेस्ट एग्जाम कन्डाक्ट खालामनानै बिटिसि गभर्नमेन्टआनो बे भेकेन्ट पस्टफोरखौ फिलआप खालामनायनि बेबस्था लानांगौ आरोखि दिनै मा खालामगासिनो दं टेस्ट आनजादखौलायनो आसाम गभर्नमेन्टआ लानो हायो माबोरै जाखो बियो भाइटेल कुइसन जेराव बिटिसि गभर्नमेन्टनो कलेज लेभेलसिम जेनेरेल इडुकेसननि साबजेक्टखौ डिपार्टमेन्टखौ ट्रेन्सफार खालामखाबायब्ला अब्ला आप टु कलेज लेभेलसिम फोरोंगिरिफोरनि सेलेक्शननि जिथु टेस्ट इन्टारभिउ बेखौ लानो हानायनि अधिकारा बिटिसि गभर्नमेन्टआव दङ थानांगौ बेनिखायनो बिटिसि एडमिनिस्ट्रेसन गभर्नमेन्टआ दा बावैनो कलेज लेभेलसिमनि फोरोंगिरि